साननानै नाय बास सालायफुबाय थानाय समावनो हरखाबै सालायग्राया हार्ट एटेक जायोब्ला मा जाथावो। बेबादिनो मोनसे गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो सागु सुबुंफोरा जिउ गोमानांदों। गंसे खारबाय थानाय बासनि बास सालायग्राया हरखाब हार्ट एटेक जादों आरो सालायग्रानि सामलायजायैयाव बे बासआ लामायावनो गंसे कारजों गिख्रंथाव जाब्रबथाय जायो आरो बे गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो सागु सुबुङा जिउ गोमानाङो। जाथाया खोब गिख्रंथाव, नोंथाङाबो गिखांनाय मोन्दों जानांगौ। बे गिख्रंथाव जाथायानो जादों गुजरातनि नवसारीआव दिनै फुंबिलिनि 4 बाजिसोआव बे गिख्रंथाव जाथाया जायो। अहमदाबादनिफ्राय मुम्बाइ फारसे फैबाय थानाय समाव एबा बे लामायावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो आरो बे गिख्रंथाव जाथायजोंनो सागु सुबुंफ्रा जायगायावनो जिउ गोमायो आरो गोबाङानो गोब्राब जोखोम जाना जिउजों जुजिनानै फाहामथाय लागासिनो दं। जाथायखौनो लानानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहया गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनिसिम आरज गाबदों। साननानै नाय बास सालायफुबाय थानाय समावनो हरखाबै सालायग्राया हार्ट एटेक जायोब्ला मा जाथावो। बेबादिनो मोनसे गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो सागु सुबुंफोरा जिउ गोमानांदों। गंसे खारबाय थानाय बासनि बास सालायग्राया हरखाब हार्ट एटेक जादों आरो सालायग्रानि सामलायजायैयाव बे बासआ लामायावनो गंसे कारजों गिख्रंथाव जाब्रबथाय जायो आरो बे गिख्रंथाव जाथायजों जायगायावनो सागु सुबुङा जिउ गोमानाङो। जाथाया खोब गिख्रंथाव, नोंथाङाबो गिखांनाय मोन्दों जानांगौ। बे गिख्रंथाव जाथायानो जादों गुजरातनि नवसारीआव दिनै फुंबिलिनि 4 बाजिसोआव बे गिख्रंथाव जाथाया जायो। अहमदाबादनिफ्राय मुम्बाइ फारसे फैबाय थानाय समाव एबा बे लामायावनो बे गिख्रंथाव जाथाया जायो आरो बे गिख्रंथाव जाथायजोंनो सागु सुबुंफ्रा जायगायावनो जिउ गोमायो आरो गोबाङानो गोब्राब जोखोम जाना जिउजों जुजिनानै फाहामथाय लागासिनो दं। जाथायखौनो लानानै मिरु नखर मन्त्रि अमित शाहया गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनिसिम आरज गाबदों।